उनाव मामानियाव एसे देरबाय जागासिनो माने मोनानि आदार फुङाव बोथिसे सानजौफुआव बोथिसे हराव बोथिसे आं रोगाया बोरायासो रोगायो थास' होयो बिखुनजोदो बाजैजो थास'खौ रुयो अमा आदारखौ होयो आरो आं मालाबा बोराया सोलाबाबा बिमासेया दै लोङो बेलदांदां बियो ओमफ्राय नैयो बिराद पाजि दै लोङा नै मा जाखो मोखाङा गांलाब जाजोब्बाय माथो मैला मैसिनो साबखां जायोदि बियो बेनिखायनो बिदि जुथि नागिरो बिराद ओमफ्राय मासेया मोजां जानायाव मालाय अमा बेमार फैसोदोनो टेनसनसो जायो देरग'नायबा हामसिगौमोन नै मानो बोदो मोजां जानांगौ थाब देर दे मादि जायो नुवाखै बे बेयो बन्दि बेयो बन्दा खासि जारौ माबोरै जा ससियेल मिडियाआव होनो नागिरदों आं नोंसोरखौ नै जोंहानि अमा मानैया होननानै दे लाजिद' नामा